खुलुमबाय लोगोफोर, जिसु बाख्नायजाथों। दिनैनि बे समाव आङो इसोरनि गाहाम रादाबनिफ्राय फंनैसो बुंनो थाखाय एबा बिजिरनो थाखाय आं दिनै आङो बुंगोन इब्रायारफोरनो लिरहरनाय पाउलनि लाइजामनिफ्राय आङो बुंगोन 12 बालाब 5 सिरिनिफ्राय 7 सिरिसिम। गोजौआव लिरनाय दङ, इसोरा जोंनि बिफा आरो नोंसोरो बानजायनायखौ बावबाय। बियो नोंसोरजों बिसाज्लाफोरजों बायदि रायज्लायो। अ आंनि बिसा, नोङो फोरबुनि बुनायजों गंहोनायखौ जुजाय दाखालाम। नोङो बर होजायोब्ला नोङो गोहो गैयै दाजा, मानोना फोरबुआ गाव जायखौ अनो बेखौनो बुनानै गंहोयो, आरो बियो गाव नाजावनाय बिसाज्ला साफ्रोमखौबो बुसोगारो। नोंसोरो बुनायजों गंहोनायनि थाखाय सैयो। इसोरा बिसाज्लाफोरनि सायाव बादि नोंसोरनि सायाव बाहायो। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, दिनै जोङो लाइजामनिफ्राय इब्रायारफोरनो लिरहरनाय पाउलनि बे लाइजाम 12 बालाब 5 सिरिनिफ्राय 7 सिरिनि गेजेराव जोङो फरायनानै खोनानो मोनबाय। फैदो अब्ला जों दान्दिसे जोङो बिजिरज्लायनि। दिनैनि बे मुलुगाव गोबां सुबुंफ्रा दिनै बिमा बिफानि खोथाखौ मानिनो हाला। गोबां बोसोन होब्लाबो दिनै आय सोरनिबा न'खराव गोबां दिनै दुम दाखाल। मा होननानै दिनैनि बे समाव गावनि बिसाफोरखौ जोङो बुजायबावगोन? बुजायब्लाबो खोथाखौनो खोनासंलिया। नाथाय बिमा बिफा जानानै गावनि बिसाफोरखौ मोजां जागौबा गोबां हास्थायो। रावबो गावनि बिमा बिफाया दिनै गावनि बिसा एबा गथ'फोरखौ गाज्रि जाथों होननानै रावबो बिमा बिफाया राया, आरो रावबो बिमा बिफाया गावनि गथ'फोरखौ गाज्रि जाथों होननानै बुङा। बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, दिनै जोङो लाइमोन जोहोलाव बैसोआव जोङो दिनै माबायदि जानो नांगौ? दिनै बिमा बिफाया जोंखौ जोबोद मोजां गियान होयो। स्कुलाव थां, मोजां बाथ्रा रायलाय, मोजां मानसिफोरजों लोगो जा, गोबां बाथ्रा बुंनानै दिनै बिमा बिफाया उन्दैनिफ्राय फेदेरबोबाय, गियान होबोबाय। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, दिनै थिग बेबायदिनो लाइजामनिफ्राय फरायनायाव जोङो मोननो हाबाय, इसोरा जोंनि बिफा। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, दिनै इसोरा जोंनि बिफाब्ला जोङो दिनै इसोरखौ आजावनानै इसोरनि सिगाङाव जोङो दिनै आंनि गोसो मैखुना इसोरनि नोजोराव गाज्रि मावनायखौ इसोरा जेब्लाबो नुयो। नंगौ, आङो दिनै माब्लाबा सोरखौबा रायखोमाबाय, माब्लाबा सोरखौबा गाज्रि बाथ्रा बुंबाय, माब्लाबा आं गाज्रि गोबां आङो हास्थायनानै आंनि गोसो मैखुनजों इसोरखौ दुखु होबाय। अब्ला दिनै इसोरखौ दुखु होनाया दिनै आंनि बिफा इसोरखौ आङो दुखु होबाय नामा? जेरै बेबायदिनो आं इसोरनि थिननाय बोसोनफोरखौ सिफायनानै इसोरखौ आं दुखु होबाय। सानसे समाव बेबायदिनो आङो दिनै आफाया आंखौ खामानि मावनो थिननायखौ आं खामानि मावैयाव आफाया आंखौ बियो बोराबनानै आंखौ बुबाय। मानो थाखाय बुखो? दिनै मानोना आङो खामानि थिननायखौ मावैखाय आफाया आंखौ रागा जोंबाय। दिनै थिग बेबायदिनो इसोरनि नोजोराव आं इसोरनि थिननाय बोसोनफोरखौ सिफायनायखाय दिनै आं सानसे समाव लोमजाबाय, सानसे समाव आङो लेंग्रा जाबाय, सानसे समाव आं गिदिर जब्रा जाबाय। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, आङो दिनै बेबायदिनो न'खर गिर्जा लाबाय, आर'ज खालामबाय। नाथाय आं दिनै आर'ज खालामसेयावबो आंनि दिनै जब्राया, आंनि दिनै बेमारा सोखा जानायखौ मोनाखै। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, थिग बेबायदिनो इसोरा जोंखौ मोजां जाथों होननानै साजा होदों। जेरै इसोरा जायखौ अनो बियो बेखौ बुसोगारो, मानोना बियो जों साफ्रोमजोंबो बिसाज्लाफोरजों समान बायदि रायज्लायो। नाथाय जों इसोरनि बुनायजों गंहोनायखौ जों सोयो, दुखुसो मोनो। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, जों दिनै इसोरनि नोजोराव जोङो गुरै जानो नांगौमोन, इसोरनि थिननायफोरखौ जोङो मानिनो नांगौमोन। नाथाय जों मिथिनानैबो मिथियै बायदि गोरोन्थि मावनायनि थाखाय जोंनाव गेदेर गेदेर साजा, गेदेर गेदेर जोंनाव बेमारफोर, गेदेर गेदेर जोंनाव गोबां आनजादफोर जाफैयो। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिनानावफोर, बेफोर मानिया गासैबो इसोरनि बुनाय। मानोना जों इसोरनि नोजोराव इसोरनि उदायै हाबाफोरखौ मावनायनि थाखाय इसोरा जोंखौ साजा होदों। दिनै थिग बेबायदिनो, मानोना बियो गावखौ खुलुमथों, गावखौ अनथों, गावजों गाव अनलायथों, मोजां बाथ्राखौ रायज्लायथों, मोजां लामाजों थाबायथों होननानै बे इसोरा जोंखौ दिनै साजा होदों। मानोना बियो मोजां मानसि जाथों होननानै। थिग बेबायदिनो जोंनि बिमा बिफा गासै गावनि गथ'फोरखौ मोजां बाथ्राखौ जेब्लाबो थोनो, मोजां बाथ्राखौ दिनै जेब्लाबो रायज्लायनो होयो, मोजां खामानिफोरखौ मावनो होयो। बेबायदिनो इसोरा जोंनि बिफा जानायखाय इसोरा जेब्लाबो मोजांखौ हास्थायो। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिनानावफोर, जों अब्ला दिनैनि बे इब्रायारिफोरनो लिरहरनाय पाउलनि लाइजाम 12 5 सिरिनिफ्राय 7 सिरिनि गेजेरजों फरायनानै जों दिनै गाव गावखौ बिजिरनि। दिनै जेब्लाबो जों इसोरनि मोजां लामाजों थाबायलांगोनि। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिनानावफोर, दिनैनि बे मुलुगाव गोबां सुबुंफ्रा दिनै बेबायदिनो बिमा बिफानि खोथाखौ मानिला, दिनै फरायनायावबो गोसो होलिया, दिनै धोरोमावबो गैलिया। दिनै बेफोरबायदि जोङो जेब्लाबो उसुबिदा खामानिफोरखौ मावलांनानै, जेब्लाबो बेफोरबायदि गोरोन्थि खामानिफोरखौ मावलांनानै जोङो न'खर जिउ खुंलांनो जों रावबो हाया। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिनानावफोर, फै जों अब्ला इसोरनि बोसोन बायदि जोङो थाबायलांगोनि। जेरै जोंनि 14 15 सिरियावबो लिरनाय दङ, नोंसोरो आंखौ अनोब्ला आंनि थिननाय हुकुमफोरखौ मानिगोन होननानै। बेनिखायनो जेरै जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरखौ बुङो, नोंसोरो आंखौ अनोब्ला आंनि थिननाय हुकुमफोरखौ मानिगोन। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिनानावफोर, अब्ला जोङो दिनै बिमा बिफायाबो बेखौनो हास्थायो, नोंसोरो आंनि खोथाफोरखौ मानियोब्ला आं नोंसोरखौ अनगोन, आं नोंसोरनो बिनायफोरखौ होगोन। बे बिमा बिफाया बेबायदिनो जों साफ्रोमखौबो अनो आरो जोंनि बिमा बिफाया गावनि गथ'फोरखौ जेब्लाबो अनो, मोजांखौ लुबैयो, मोजांखौ हास्थायो। बेबायदिनो दिनै जोंनि बिफा इसोराबो जोंखौ अनो आरो जोंखौ जेब्लाबो हास्थायो। आरो अनसुलि बिमा आइ मारियाम, दिनै जों अनसुलि बिमा आइ मारियामनि गेजेरजों जोङो बै बिफा इसोरनिसिम जोंनि बिनाया सौहैनाय बायदि दिनै जों आइ मारियामनियाव गथायनो नांगौ, आइ मारियामनाव बिस'नो नांगौ, आइ मारियामनियाव हेफाजाब बिनो नांगौ। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, जोङो नाथाय आइ मारियामखौ खुलुमाखै। आइ मारियामखौ जोङो हामबाय, जोंनि बिनायफोरा सौहैनो हायो जिसुनिसिम। मानोना आङो पापिखाय दिनै आं जिसुनि बिमा आइ मारियामा आंनि थाखाय गाबख'नानै बिस'नानै बियो होयो। बिमा बिफा, बिदा फंबाय, बिनानावफोर, दिनैनि बे इसोरनि गाहाम बाथ्रा फंनैसो बे बिजिरनायाव आंनि बे इसोरनि बिबुंथियाव गोरोन्थिफोरखौ निमाहा खालामदो आरो जानायफोरखौ नाजावदो आरो जायफोरखौ निमाहा होदो। बेखिनिखौनो बुंनानै दोननाय जाबाय। जिसुआ बाख्नाय जाथों। खुलुमबाय, गोजोन्थों।